निफ्राय मोनसे गोनांथार जे दहायसो जानानै थांनाय नेसनेल टेस्टिं एजेन्सिजों बानजायजानाय जे इउजिसि नेट एग्जाम, बियो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव गिबि खेबनि थाखाय सिआइटि क'क्राझाराव मोनसे सेन्टार हिसाबै सायख'जानानै खुंजादोंमोन। दायो बेहाय जे माखासे केन्डिडेटफोरा जे बेयाव आनजादाव जिरायनो थाखाय खाबु मोनाखै। दा बेहाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै क'क्राझार जिल्लाया दहाय फुङावहाय जोङो बेबायदि जेंना जेंसिखौ मिथिनाय लोगो लोगो जोङो थांनानै खबर लाहैनाय जादोंमोन। दा बेहाय थारैनो जे केन्डिडेट नेट एग्जाम लिरगिरि केन्डिडेट बिथांमोना, बिजाथिफोरा थारैनो बिथांमोना माखासेया लिरनो मोनमाराखै। जों बेखौ नुनानै खोब दुखु मोनदों। बेहाय जों मिथिनायाव जे सिआइटि क'क्राझाराव जे माने गासै 259 सा केन्डिडेटआ बे सिआइटि क'क्राझारावहाय नेट जे आनजादखौ होनायनि थाखाय बेहाय सेन्टार हिसाबै खाबु मोनदोंमोन। नाथाय बेयाव सिआइटि क'क्राझाराव जे गासै 150 सा 150 केन्डिडेटआल' बेहाय माने आनजादखौ लिरनो हायो होननानै सिआइटिनि जे मानगोनां रेजिस्ट्रार बिथां सैथालि ब्रह्म बिथाङा मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंबाय थादों। नाथाय जुदि गमामायैनो बेहाय थारैनो 150 केन्डिडेटल' बेहाय जुदि केन्डिडेटआ बेहाय एग्जामनि थाखाय लिरनायनि खाबु मोनोब्ला, नाथाय बेहाय नेसनेल टेस्टिं एजेन्सिया माबोरै 259 केन्डिडेटखौ बिथांमोननि जे सिआइटि क'क्राझाराव माबोरैहाय माने लिरनायनि थाखाय बिथांमोननो एडमिट होनो हाखो? जोंनाव बे बेसेबा गिदिर मोनसे सोंथि जानानै फैदों। दा गमामायैनो सिआइटि क'क्राझारनिफ्राय जुदि मानगोनां रेजिस्ट्रार मेडाम सैथालि ब्रह्मआ 150 जे माने केन्डिडेटआ बेहाय आनजादाव जिरायनो थाखाय खाबु मोनो होननानै बिथाङा जुदि नेसनेल टेस्टिं एजेन्सिनो बेबायदि मोनसे नट्स हरमारदोंब्ला, बिथाङा माने बे नट्सखौ दिन्थिनानै हो। अब्लानो माने केन्डिडेट्सजों लोगोसे जोंनि माखासे एग्जाम लिरगिरि बिथांमोना गासिबो मिन्थिनो मोनगोन आरो जोंबो थारैनो नंमारगौ 150 केन्डिडेट्सआ बेहाय माने एग्जामनि थाखाय जिरायनायनि खाबुखौ मोनो होननानै जों बे मोनसे मर क्लियार जागोन। दा बेनि उनावहाय जुदि जोंनि माने केन्डिडेटफोरा बेबायदि मोगा मोगि जानानै जुदि बेबायदि 150 केन्डिडेटआल' फार्स्ट शिफ्टनि थाखाय लिरनो मोनबाय आरो उनावहाय बेबायदि मोनसे दावराव दावसि स्रिस्थि जानानै उनाव जे माने सेकेन्ड शिफ्ट आरोबाव मोनसे बे फार्स्ट शिफ्ट होग्रा आनजाद होगिरि केन्डिडेट बिथांमोना होबावनो मोनसिगोन होननानै बिथाङा बारबिलि बुंबाय थादोंमोन। नाथाय बिनि उनाव माने मोनसे नेसनेल टेस्टिं एजेन्सिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायनि गेजेरजों माने फिन मोनसे जायफोरनाखि फुंनि शिफ्टआव जे आनजादखौ होनो मोनाखै, बिथांमोना सेकेन्ड शिफ्टआव होनायनि थाखाय खाबुखौ मोनसिगोन होननानै बेबायदि नटिफिकेसना ओंखारदोंमोन। नाथाय जों माने क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंदों जे माने सिआइटि क'क्राझारनिफ्राय जुदि बिथांमोना बेबायदि मोनसे माने केपासिटि जायनाखि 150ल' केपासिटिमोन, बेखौ जुदि नेसनेल टेस्टिं एजेन्सिनि बिथांमोना थारैनो डिमान्डखौ हरमारदोंमोनब्ला बेखौ बिथाङा दिन्थिनांगौ। आरो बेबायदि इयुनावहाय जाहाथे माने फिउचाराव जुदि बेबायदि मोनसे जों जोंनि ओनसोलाव बेबायदि माने मोनसे सेन्टार आनजादनि थाखाय बेसेबा गिदिर मोनसे आनजादनि थाखाय सेन्टार जुदि लाबोबावोब्ला, बिथांमोना जाहाथे उन समाव बेखौ नायबिजिरनानै मोनसे डिमान्डखौ खालामो। मानोना बे बेसेबा गिदिर मोनसे आनजादनि सायाव सासे जायनाखि फरायसा केन्डिडेटआ मोनसे फिउचारा डिपेन्ड खालामो। बेहाय जुदि माने आनजादखौ जुदि मोजाङै होनो हायाब्ला बे सासे केन्डिडेटनि फिउचारा माने मोनसे स्पइल जागोन। गथिखे मेडाम बिथाङा बेखौ क्लियार खालामनांगौ। थारैनो जुदि बिथाङा 150 डिमान्डखौ हरमारदोंब्ला बेखौ क्लियार खालामनांगौ। नङाब्ला जोंनि जायफोरनाखि स्टुडेन्ट, जोंनि ओनसोलनि जायफोरनाखि स्टुडेन्ट, बिथांमोनजों बेबायदि माने खेला गेलेनो नाङा। मानोना सासे केन्डिडेटआ जुदि बेबायदि एग्जाम होनाय टाइमावसो जुदि गावनि जे सेन्टार, बे सेन्टारखौ मोनथिसेयाव फैनानै जुदि लिरनो मोनाब्ला, बियो एग्जामखौ जि टाइमावनो लिरनो मोना मानो, बियो जायनाखि एग्जाम लिरनो मोन्दोंब्लाबो बिथांमोनाबो सेटिसफाइ जानाय नङा। आरो जाय माने केन्डिडेटआ लिरनो मोनालासिनो उन समावहाय लिरदोंबाबो बिथांमोनाबो माने गावनि आनजाद लिरनायनि सायाव मालाबाबो सेटिसफाइ जानाय नङा। गथिखे जे सिआइटिनि जे मानगोनां रेजिस्ट्रार बिथां सैथालि ब्रह्मआ बेबायदि माने जोंनि केन्डिडेट बिथांमोनजों, जोंनि स्टुडेन्टफोरजों माने बेबायदि खेला गेलेनाय हाबाखौ मावनो नाङा। बेनिफ्राय इयुनावहाय मोनसे माने बेबायदि थासारिखौ जाहाथे खालामा। आरो जोबनायाव आं बेखौनो बुंबावगोन जे क'क्राझार जिल्लानि जानानै जे बिथाङा जे माने बेबायदि केन्डिडेटफोरजों बेबायदि माने दावराव दावसि जालायनाय बेबायदि थासारिखौ लाबोनो नाङामोन। बे इसुआ नेसनेल टेस्टिं एजेन्सि आरो सिआइटि क'क्राझार रेसनि माने गेजेरावहाय जानांगौमोन, नाथाय बेबायदि केन्डिडेटनि गेजेराव जानो नाङामोन। दा बेखिनि बाथ्राखौनो बुंनाय जाबाय, गोजोन्थों। जों बेखौनो बुङो, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सिआइटि क'क्राझारनि मानगोनां रेजिस्ट्रार सैथालि ब्रह्म बिथाङा जुदि थारैनो बे सिआइटि क'क्राझाराव 150 केन्डिडेट्सआल' जुदि जिरायनो मोनोमोनब्ला बिथाङा सिगाङावनो हरखानांगौमोन आरो सिगाङावनो जुदि बिथाङा हरमारदोंब्ला बेखौ जोंनो देखायनांगोन। मानोना बेवहाय जुदि 150 केन्डिडेट्सआ जुदि बेहाय एग्जाम लिरनायनि थाखाय एडमिट मोनफैयोब्ला, बे सिआइटि हरोमोनब्लासो बिथांमोना हरगोन। बाहाय जुदि दिनै 259 केन्डिडेट्सआ बेहाय आनजाद लिरनो थाखाय सेन्टाराव फैबाय बलेथ' माने सिआइटि क'क्राझारानो निस्सय बेखौ हरदोंमोन। बेनिखायनो बे नेसनेल टेस्टिं एजेन्सिया जायफोरनाखि बिजाथि बिथांमोनखौ बेहाय माने आनजाद लिरनो थाखाय बिथांमोननो मोनसे एडमिट इसु खालामदों। दा ओंखायनो जोंनि बुंनाया बेनो जे माने सिआइटि क'क्राझारनि मानगोनां रेजिस्ट्रार बिथां सैथालि ब्रह्मआ इयुनावहाय जुदि जायफोरनाखि दा केन्डिडेटआ आनजादखौ लिरबाय, लिरनायनि उनाव जुदि मोनसे फिथाइया एबसेन्ट बा रिजाल्टआ माबा मोनसे खार'नाव गाज्रि जायोब्ला बिथाङा रेसपनसिबिलिटिखौ लानांगोन।